Ultra model sih जोंना अयथासार लेबल जानोसै आरोखि नों जाबाय दा लोगो लोगो नोंसिनि बायदि हाखाव संख्रि बानलु होलायालै जोंना नै दस्रासो मैं जानता हूं सिख्लाफ्रालाय मा लगायना जायोरा इनि बापलै जों हेलौ लोगोफोर गुड मर्निं दायो फुंनि समायाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों बे जाहैबाय एसे पार्टि सेलेब्रेसन खालामनो नागिरदों कयेकजनसो लोगोफोर लानानै माने दाउ बयलार फिसा मासे हांनानै जानो नागिरदों जों ओरैबायदि आल्ट्रा स्टाइल हांनानै जागोन कुनु नोंथांमोना बेबायदि नुफेराखै आरो हयथ' जाफेराखैबो जानो हागौ माने हांनाय साइजखौ नुयोबा नोंथांमोना माने एसे आयु माने मोनदोंना मोनाखैबो सानगोन माबा बायदिसिना सानगोन आरो थारमाने ओरैबायदि नोंखौ जागोन सोरबा बेदरनो ओरैबायदि आल्ट्रा स्टाइलाव जागोन स्टाइल आदबानो एसे जुदा जागोन आरोखि ओमफ्राय भिडिअआ ओरैबायदि मजा नांगोन जा नोंसोर नायनानै सोलोंना लानो हागोन जे महाबा नोंथांमोनाबो जुदि बेबायदि हांनानै जानो गोसो दङबा माने जानो हागोन नालाय माने बेबायदि आल्ट्रा स्टाइलफोरखौ सोलोंनानै लानांगौलै बन्धुफोर इसकी गारंटी मैं नहीं दे सकता अख्लायनोसै सेटआप खालामनोसै दै स्राय स्राय दुहैदों बिनि गोजौआवहाय दंफां लाइफांजों बुंफबदों माने एकदम ओरैबायदि बरिया आरो बिनि खाथियावहाय अर सुदों आरो दावखांदों ओरैबायदि मोजां जाबाय माने दिनैनि माने पार्टि सेलेब्रेसन खालामनाया बार्थडे पार्टि सेलेब्रेसन खालामनाया ओरैबायदि हेभि जाखाबाय माने बिसोरो नुब्लानो खुदै र' गलायसै आरोखि बरिया स्टाइल जाबायलै सोर सोर जानो लुबैसिगोन दा फिदिंहां बायदि मोजां जाखाबाय दायो सिख्लाफ्रालाय मा लगायना जायोरा इनि बापलै जों औ एसे गुदुंहांलायबाव ले बाराखौ नायनो जालायलै संख्रि सारदो दे संख्रि सारना होदो ओरैबायदि मोजां सारना हो र' संख्रि सारबाव सारना हो संख्रिया सारगासिनो संख्रि सारगासिनो सारना हो मोजां बिदि बायफ्लेजोबमालाय सिङावहाय इन्ट्रेस्ट जायो सामब्रामाबो संख्रि नांबावगोन नामा होगासिनो हो संख्रिया नैबे बायफ्लेजोबनांगौ आरो नांसिगोन दा मोनसे जानोसै संख्रि जानोखाय मोनसे जानोसै हानानै जायखिया जा जाबाय दा हाँ जी हो गया दे निमक माबा लेमन होबावदो हेभि एसे खायद'आ बेदर नांलायलालायमोनलै सामब्राम खाजिजों जानो हासिगौमोन दे साखिमोनसै गोखै जाखानो जादिया गोखैया बेसोमोनलै साखिग्राया सुरु जाबाय आरो नै जा आरो जा बरिया खुगा जानायनि दे अयथासार लेबल जानोसै आरोखि नों जाबाय दा लोगो लोगो फिसाफ्राबो सनोलै फिसाफ्राबो अयथासार खुगा जायो आंना फिसालालाय दाउ खिबुखौ मोनजाखै थेव होमब्ला बिमा जादोंब्रा गोदोहाय बिमा जादों बियो खोनासंनोसो बाखायोलै बिदिना